मोनोमोन 10 थाखानि साबोन थरसे बायदो थरसेखौ ओरैनो फ्रि मोनखाबाय इंराजियाव बाय वान गेट वान फ्रि आं बुंबाय बेबायदिनो सासे हाबा खालामबा सासेयाव फ्रि ओरै मोनबोफानाय बोथोरा फैयोब्लासो आं हाबा जागोन दे आंना नोंसिनि जायगायाव मालाबा बेबायदि मोनोबा आंनो खोन्थाहर होनबाय बेबायदि होननायखाय दाखालि खोन्थाहरबाय आंनो मोनबायलै आदा माखौ मोनखो सासे हाबा खालामबा सासे फ्रि मोनफानायखौ जाबाय हाब हामथारबायलै लाबो फंबाय लाबो होनबाय आङो लानानै थांबाय जोंहानियाव बोरो नायनि माबायदि होनबाय आङो दिहुनबाय नायनोलाय समायना एसे मोदोम दं आरो जायो मोदोम गोनांखौनो नांखागौ आंनो सिगां दं फ्रि मोनफानायालाय माबायदि फ्रि मोनफानाया होनबाय आङो दङ आदा गारि सिङावनो ओरजाबाय लाबोनाय बेखौबो नायखानानै लानि होनबाय गारि सिंनिफ्राय माबा बैबायदि गुंग्राय फेनलाला दिहुनबाय मा बिलाइ होनबाय आङो बेनो आदा फ्रि मोनफानाया जाबाय आं बेबायदिखौ होनाखैना आं बुंदोङो बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ मोनबोफानाय मेरि वान गेट वान फ्रि आया आंलाय जायखिजाया सासे फ्रि मोनफानाय सानदों ओंखायनो फिसाला गोनांखौ लाबोदां है जानाय नङालै बे होननानै थिनहरफिनदों आङो दा बेबायदि जानानै दं आरो रायजोफोर दा जियानो जा नोंथांमोना खोब सम्भब गोबावनिफ्रायनो जिरायनानै दं बेवहाय दा बेनो आं होनखादोङो डायलग होबा खिन्थु फैसा बुरजा लायोलै होनना बुंखादों आफादगिरिखौ आंथ' मोना हरबाय थायो आंखौलाय होनना जों माने मोनायाव 2.5 लाख लायो फैगासिनो बुंसिगोन आं दा बेवहाय गोबाङानो जोंनि बिमा माहारिफोरखौ नुदों जोंहा बिफा माहारियाबो दङ खोब सम्भब माइ हानाय माइ रोगानायाव बेस्थ' जानानै दङ खिन्थु आङो सानदोङो नैबेफोरबायदि बुब्लिया जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे बुब्लि